गिबि गिबियावनो गपाल सरगियारि ब्लगनि जानानै नोंथांमोनखौ गासैखौ बरायना लाग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना दासान्दि मोजाङैनो दङ। आं दिनै नोंथांमोननि सेराव पेइन्टिंनि भिडिअ लानानै फैलायबाय। भिडिअखौ अननानै जोबजासिम नायनो थाखाय खावलायबाय। दिनै पेइन्टिंनि भिडिअ जाबाय बाथौ मन्दिर साजायनाय बा बाथौ मन्दिरखौ जों आर'नाइजों साजायगोन। दा जों पुटिन दाना लाबाय, रंखौ आराम्भ खालामबाय। बेनि उनाव जोङो लिंटारफोराव आर'नाइखौ दिनै जों आर'नाइखौ बानायनोसै। आर'नाइ डिजाइन किसुमान जों लाबोनो हाबाय बा लाबोना रेडि खालामना लाखादो। बेखौ जों आर'नाइखौ दाननोसै। बाखि जोङो रंखौ होजोबना लानाय जाबाय। बेबायदि डिजाइनखौ होजोबनाय जाबाय। बिसोरनि बिदियाव गोजा आर'नाइ जासिगोन। बे खुन्दाफोराव एसे एसे आर'नाइ टुक्रा टुक्रा होनाय जासिगोन। बाखि न'मा न'आवथ' माइनाव न' बियो। माइनाव न'आ बिदिनो थासिगोन। सिङाव गुफुर कालार होनाय जाबाय। बाखि दिनै नैबेफोराव आर'नाइ जों दाननायखौ जुरिसिगोन। दा जोबनायाव जों फिनिशिंखौ नैबे भिडिअनि गेजेरजों होबावगोन। नोंथांमोना नायदो माबायदि जायो जाया कमेन्टफोराव फोरमायहरदो। दा जों जुरिनोसै खामानिखौ। केमेरा हमग्राबो गैया नालाय एसे आगोलावनो जोङो नैबेखौ देखायना लाग्रोबाय। नायलांबाय था। जों दा गिबि पस्टआव आर'नाइखौ जों जागायग्रोनोसै। माबायदि जायो नोंथांमोननि सेरावनो जोङो रुलार मारिनानै दिहुननाय जासिगोन। नायबाय थादो माबायदि जायो। आर'नाइया जाबायानो, बेयो मोनसे आर'नाइ। नैबिदि जाजोब्बाय। गासै आर'नाइखौ जोङो सुंथाबैनो देखायजोबनो हायासै, सुंथाबैनो देखायबाय। बेबायदिनो लिंटारफोराव जों दानजोब्बाय। कालारखौ सोलाय सोलाय होनानै आरो माखासे बानायनो गोनां दंबावो। बेबायदिनो जाजोबसिगोन आरो दा लास रोबैखौ माने स्टेनसिलजों मोना नालाय बेखौ आखाइजों एसे बानायनो गोनां जायो। जोबनाय फिनिशिं रोबैया स्टेनसिलाव थाया। बानायना लायोबा थायो, दा बानायना लानाय जायाखै। बेखौ आखाइजों बोयोब्लाबो जायो आरो बेखायनो आखाइजों आं बोबाय। बिदिनो फ्राय आर'नाइखौ जोङो बानायजोबनाय जासिगोन दिनै। बेनि उनावहाय जोङो माखासे साजायनो गोनां दंबावो। नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम। अननानै अन्तत' जोबोद खस्थ'जों बानायनाय जायो बेफोरखौ। अननानै लाइक शेयारफोर खालामोब्ला जोबोद मोजां मोनो गोसोआ। बेखायनो सोरबाफोर नायगिरिफोरा जुदि नायदोंब्ला अननानै लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम। लोगोसेयावनो चेनेलाव जुदि गोदानब्ला अननानै साबस्क्राइबबो खालामना लानो थाखाय खावलायबाय। जाहाथे बेबायदि भिडिअखौ नोंथांमोननि सेराव थाब थाब मोनहैयो, बेखौनो खावलायबाय। सोरबाफोर बेबायदि बानायनो जुदि गोसो दङब्ला बा बिदि बानायनो सोरबा आर्टिस्ट बा पेइन्टार मोनाखैब्ला कन्टेक्ट खालामजागोन। कन्टेक्ट नाम्बारखौ सायाव होनाय जागोन। निस्सय जोंबो कन्टेक्ट खालामोब्ला नोंथांमोनखौ हेफाजाब हैनो जोङो नाजागोन। कन्टेक्ट खालामब्लानो जाबाय। आरो लोगोसेनो आं सानो साफ्रोमबो बाथौ सिबियारिफोरा जेन सिथ्लायाव बेबायदियै जुदि बानायनानै लानो हायोब्ला बाथौ मन्दिरखौ जोबोद समायना नुयो। नुदोंना नोंथांमोना आंनि ब्लग नायगिरि नोंथांमोना आं फ्राय पेइन्टिंनि भिडिअ लाबोबाय थायो। दिनै जोङो मोनसे पेइन्टिं खालामलायबाय। नै जोंहा फंबाय दङ आंनि हेल्पार अनसुमा सरगियारि, लोगोसेनो आं थाहैबाय। दिनै जों सानैजों नैबे आर'नाइ डिजाइनखौ बानायनाय जाबाय। एसे नायदो आर'नाइ डिजाइना बेबायदि जाहैबाय। बिदि दानबाय जोङो। सानै लिंटारा स्पस्ट नुनाय बायदिब्ला 8 इन्सिसोनिब्ला आं साबसिन जानाय बायदि मोनो आरो जितुके सानियानो हेड माने गोजाननिफ्राय जोंनि मेन लिंटारानो माने खर' नालाय, माने बे खर'निफ्रायनो जों बांसिन आगरखौ एरनाय जायो। बेनिखायनो बाय गोजाननिफ्राय स्पस्ट नुनाय बायदिब्ला 8 इन्सिसोनिब्ला आं माने स्पस्ट बायदि मोनो आरो
नैबेयाव जोङो 4-5 इन्सिनि आगरखौ माने दानाय जादों। दा खाथियाव नायनायखाय एसे स्पस्त नुनो, खिन्थु एसे गोजानावब्लाबा माने बोब्रेनाय बायदि बोरैबा नुहुरो आरो। बेखौनो नैबे भिडिअनि गेजेरजों आं बुंबाय। सोरबाफोर बानायोब्ला जे आर्टिस्ट बा जायखौ नों बानायगोन होननानै बा बानायगोन होननानै सानना दङ, बिथांमोनखौ लाबोनानै एसे सोंनानै लाग्रोयोबा आं मोजां जायो होनना सानो। जितुके किसुमान आर्टिस्टनियाव किसुमान माने फार्मा बा जोंनि स्टेनसिलफोरा अलरेडि बानायखानाय थायो, माने इदो एडजास्ट खालामनो थाखाय किसुमान आगरफोरा माने मिलाया जाहैयो आरो। बेखौनो आङो नैबे भिडिअनि गेजेरजों खावलायबाय। आरो जोङो फाइनाल खालि बा गाबोन सबनियाफोर जों फाइनाल फिनिशिं होगोन। ओरैजाय लांदां मोनसे जायगा लाखिदों, नैबे बाथौ माने सिजौखौ नैबेयाव गायगोन। बिनि सिगाङाव जोङो सिब्राय मोनसे सिं बोराय नैबेखौ जोङो आखिनो बानायगोन होनना जों सानदों। बानायखागोनबो। बेखौनो नैबेखौ जोङो खालि जायगा बा लांदां जायगा लाखिना दोनदों। बेखौ जों बानायगोन। नैबे बानायनाय भिडिअखौबो नोंथांमोननो जों शेयार खालामगोन बा देखायगोन। जोबजासिम नायलांबाय थादो। जोंनिया जोबाखैनो खामानिया। गासैखौबो भिडिअखौ जोङो देखायजोबगोन। नैबे मोनसे न'खौ सोरबा साननो हानाय, बाथौनि बिन्दोआवलाय नैबेलाय मा न' बिलाय होननानै। खिन्थु नैबे न'आ ओरैबायदि जोंनि बिगोमाया बानायबाय। नैबे माने माइनाव बिन्दो जाहैबाय, माने माइनाव दोनग्रा न' आरो। नैबे माइनाव दोनग्रा न' जाहैबाय। जितुके जोङो माइनावखौ दैखांनानै न'मा न'आव दोनहैयो बा सोरनिबा न'आव दोनहैयो माब्लाबा फुजा फाथालबा। बिथाङा साननाय बायदि थिगानो आंनि मोननायावबो। जितुके माइनावखौ जों बसायखायो नालाय, बे बसायनायनि उनाव जों माइनावखौ न'मा न'आव थिखुननो बा दोनहैनो गोनां जायो। बेखायनो बिथाङा सानबाय माइनावआव सोरनिबा न'आव अनेक रोखोमनि मानसि हाबला हुबला जायो, गादला गुदला जायो। बेखायनो माइनावखौ नैबे बाथौनि बिन्दोनि गेजेराव न' फिसा बानायनानै आं दोननोसै। बेयाव गादला गुदलाबो जानाय नङा, गोथारै थागोन, बिदि माने साननानै बिथाङा बानायदों। आंनि बायदिबा मोजाङानो जादों। नोंथांमोना मा सानो? खिन्थु बियो बाथौजों माने नांजाबनाय मोनसे एक्सट्रा शिब मन्दिर बा माबा मोनसे मन्दिर नङा आरो, माने माइनावनि मोनसे न' आरो। बेयाव बिथाङा लांनानै माने बेयावनो बाउखाबाय, ओमफ्राय बेयावनो दोनफिनबाय। नांगौ जायोबा समाव बेयाव दिहुननानै बिथाङा बाउनायनि मोनसे न' बानायनानै दोनदों आरो। बेनो आरो नैबे न' बानायनाया। बेयाव उल्था बेलेग साननो गोनां गोनो गोथो गैया। बाथौआनो बाथौआनोखा। ओमफ्राय माइनावनि दोननायनि न'खौ माने नैबेयाव खाथियावनो बिथाङा लुनाय जादों आरो ना। दा मोखांनि महरखौ एसे देखायबावबाय आङो। सिगाङाव लिरदों फारसेथिंजाय जै आइ बिमा माइनाव, आरो फारसेथिं लिरदों जै आफा बोराइ बाथौ। दा जोङो सिंथारनि जिथु वालाव जों आखिबाय माखासे बिफां लाइफां आरो हाजो हाला। नैबेनि गाहायावनो जोङो सिब्रायखौ आखिसिगोन। नायलांदो। बेबायदिनो आखिनाय जाबाय सिब्रायखौ। दैमा दैसाजों लोगोसे हाजो हालानि सेराव सिब्रायखौ गाहायाव ध्यान खालामबाय थानाय मोनसे सावगारि एरखांनाय जाबाय। साइजआ 1.5 फुटबो नंद्राया, एसे खम। माबायदि नुखो नोंथांमोना सिब्रायनि सावगारिखौ बा मिथिंगानि सावगारिखौ? अन्नानै कमेन्टजों फोरमायहरदो। लोगोसेयावनो मोजां जादोंब्ला लाइक खालामदो, आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय खावलायबाय। जोबोद खस्थ' जायो बेबायदि सावगारि बोनाय बा एरखांनायाव। जायखि नक जोङो मोनसे हारिनिनो खामानि मावदों। बेखायनो साफ्रोमबो बाथौ सिबियारिफोरा अन्नानै जोंबायदि मानसिखौबो एसे सापर्ट खालामनायखौ आं मोजां मोनो। बेखायनो सापर्ट खालामनांगौ। दा जेन'क जों बेबायदिनो एरखांबाय। जों फिसा फिसा सावगारि नालाय एरखांनायाव एसे उसुबिदा जादों। बाखि दिनैनि सावगारिया बेखिनियानो। दिनै एसेनोसै, गोजोन्थों।